চিনি एडिसी जे जेडिउ वेस्टनि तलाबो सुतारमुरा आमचाय ते अरो साबजेक्टिव अफिसबो दङ आमोनि बिसिंथि ख्लायै जे मार्केट स्टल नामजाकमानि आबोनि इंखा 41,54,000 रां सुबाय जाखारो ताई खरक ची मरग रगनो अरो स्टल बागजाखा जों खाख्लायो अमोनि बिसिंथि ख्लाय चिनि जे बानिया ख्लायनाय रक मरग खासलां बसारि बानिया ख्लायनाय ताई ओ आमसायो बानिया ख्लायमानि बिसिंथि ताइबो चिनि बरगनि बिसिंगो इकोनॉमिक डेवलपमेंट नाय चिनि बरगबो खासलां बसानाय बानिया ख्लायमानि बिसिंथि ताई बुइनि जागाबो जों सागनो फोरमायनाय आं सामानि हायनो थाइसिंगो बानिया ख्लायजागिया हंखाय चिनि कानमुं जुमुं चामुं बेमा कमरै थांनाय ओ बानियानि बिसिंथि ख्लाय चिनि कानमुं चामुं तंमानि रगनबो जों बानियावो खिचनै आबनो बानिया मा ख्लायनाय हिंगा कायसे चामुं कानमुं बेबाक तंनाय अमोनि बागै आं बेबाक चिनि हास्तेनि चिनि बर रगनो कबंनानि मुसुंगो लेखा रुंनि साख्रि ख्लायनायनि बागै सिमिया सेबुक नानि बागै सिमिया लेखा रुंनि बानिया नानि बागैबो बानियानि बिसिंथि ख्लायै जों चिनि दखानाव सुबाय मानो तामनबे जे बरक बानिया ख्लायो बिनि बिसिंथि ख्लाय ताई गोबांमा बरक सुबा जागौ ब फालका हंकाय बिनि आरो पायै लांगै ताई कम जागौ बानिया ख्लायो बिनि खामाव तेसा ख्लायो बिनि खामाव तेसा ख्लायो अमते ख्लायमो ख्लायै गोबांमा बरकनो जों सुबाय मानो जे बानिया ख्लायनाय बिनि बानिया नगबो चिनि बरक रक चिनि चराय रक सामुं तांगै मानो सेबुक हंकाय चाकरि ख्लायगांकाय साइसुंसे सेब मानो ताई खरक सासुकनो सुबा मानो खरक सासुक सुबा खाय सुबाय मानो फिया खरक बा खरकसी न सुबा इमानिया आवन बगैनो आं साओ कबंनानि मुसुंगो जों जत्तनो चिनि बरक रक वानसुकदि बाहायग्लै जों बानिया ख्लायमान बानिया ख्लायनानि सेब नायथुंना नांगौ बानिया ख्लायनानि बागै पयलानि जिबिनो कोटि कोटि रां थै नखरिया फानो बानिया ख्लायमानो गोबांमा बर रक जों सायमानो अरक साना हंगाय ककतर हायनो थांगा धीरुभाई आम्बानी ताबुजा आम्बानी हि दंमानि बजेफुरु बानिया ख्लायो 15,000 रांसि तुयै नखरु चिनि बिसिमगो अर दङ आं बुंखै मासानाय रतन जमातिया नरक बाक्सा सिनिना रतन जमातिया जे ब बानिया ख्लायमानि पयला ब ट्राकनि एसिस्टेन्ट ट्राक चालकनाय दंमानसे ब आसुकले बानिया ख्लायगा उलो हंगाय बिनि 25टा 30टा ट्राकनि बुवाग्रा बंखा अमते ख्लायनो कमलपुरनि रतन जमातियाखै सिलगाटिनि कमलपुरनि गुप्तधन देबबर्मा ताव बुवा थैगास